जे आलादा रायजोनि जि सोमावसारनाय बे सोमावसारनाया आथिखालाव सोलिगासिनो दङ। थांनाय सरकारनि समाव 9 खेब भारत सरकारजों ट्राइपार्टाइट खालामबाय, बेखौ रावबो मिथियै गैया। पेपाराव, टिभियाव, फेसबुक, ससियेल मिडियायाव जों बयबो नुदों। आरो बेजों लोगोसे दिनैनि समाव गोदान सरकार फैनायनि उनाव दिनै भारत सरकारनि होम मिनिस्ट्रिनि मानसिफोरजों दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायगासिनो। एनडिएफबि प्रग्रेसिभ एनडिएफबिआ इन्टारल'कुटरि एबि माथोजों सावरायगासिनो। मानगोनां बिबेंगा बिथां दङ, राकेश बर' बिथां दङ, बि अनजालु बिथां दङ। बिथांमोना स्पष्ट बाथ्राखौ दिनै मिथियो, रायजो राजानो बुंगासिनो दङ। दा बे जि बयनिबो जि सिमां, बयनिबो जि माने मिजिं, जोंनो जे आलादा रायजो नांगौ, जोंनो जे मोनसे बेंखनथाय नांगौ, जोंनो जे मोनसे सेल्फ डिटारमिनेसन नांगौ, बिटिसिआ जे जोंनि थाखाय थोजासे नङा, बिनिख्रुइ जोंनो साबसिन हामसिन नांगौ, बे बाथ्राखौनो सरकारनो जोङो बुंबोबाय थादों। सरकारनो जों मेम'रेन्डाम हाजार हाजार होबोबाय। राजा लामायाव, दिल्लीयाव, दिसपुराव, रेल लामायाव जों ओंखारबाय। लाख लाख बर' फिसाफ्रा ओंखारनानै दिनै खुद्रिबाय, जांख्रिखांबाय। आरो बिनि उनाव सरकारा दिनै जोंनो मोनसे मेसेज होदों। बे मेसेजआ जाबाय बर'फोरनि जेंनाखौ जों गोख्रैनो फोजोबनो थाखाय थियारि जाबाय। आरो दिनै आसाम सरकाराबो बे मेसेजखौनो लानानै केबिनेट डिसिसननि गेजेरजों भारत सरकारनो लिरहरबाय जे बर'फोरनि जेंनाखौ गोख्रैनो फोजोबना होदो। आरो दिनै बे का बिरोधि आन्दलनखौ लानानै आसाम सरकारा गिदों। दिनै आपार आसामाव बिसोरो उन्दुनो हायाखै। दिनै 126टा एमएलएनि गेजेराव बिजेपिनि जि 60 जन एमएलए बिसोरो हर सान उन्दुनो हायाखै जाहैदों। बिसोरनि न' थांनानै दिनै बै नामघराव दामनाय माबाखौ दामनाय जादों, धल आरो बे मा होनना बुङो बेखौ दामनाय जादों आरो होख्रावनाय जादों। राजा लामायाव होख्रावदों, सानफ्रोमबो आन्दलन, सानफ्रोमबो होख्रावदों, रावखौबो ओरैनो थानो होआखै। बेखौ लानानै बिजेपिआ दिनै सानदों 2021 सनाव आसामाव बिजेपि फैगोन ना फैया। झारखन्डआव जेनबाय, महाराष्ट्रआव दिनै बिजेपिआ सरकार दाहांहांनो हरसे सानसे सरकार दानानै रिजाइन होनानै गुबुननि सरकार जाबाय। आरो दिनै सारा भारतआव बिजेपिनि रायजोफ्रा मोनसे मोनसे गोमालांगासिनो दङ। बिहारावबो दिनै इलेक्सन जानो थांगासिनो दङ। आसामाव इलेक्सन फैगोन, बर'फोरनि भटखौ मोनगोन ना मोना? बर'फोर बड'लेण्ड बिग्रा मानसिफ्रा सोरनो भट होगोन? बड'लेण्ड बिग्रा रायजो राजाफ्रा बड'लेण्डनि थाखाय सोर हान्जानो भट होगोन? जेब्लाबो बिसोरहा साननाय थायो, जेब्लाबो बिसोरहा गिनाय थायो। आरो बे साननाय आरो गिनायखौ लानानै दिनै बिथांमोनहा सानदों, दिनै बिथांमोनहा जोंखौ जाज खालामदों जे बर'फ्रा सोरजों दङ। आरो जिहेतु जों का बिरोधि आन्दलनाव राजा लामा, रेल लामायाव जों ओंखाराखै, जर जुलुम जि मुभमेन्ट सोमावसारनाय बेयाव जिहेतु जों ओंखाराखै, बेखौ लानानै बिसोर दिनै एसे सिरि दङ। आरो बेखौ लानानै बर'फोरनि जेंनाखौ सुस्राङोब्लानो बर'फ्रा आन्दलन खालामनाय नंला। बड'लेण्डनि आन्दलनाबो जोबथोंसै, कानि एगेन्स्टआवबो आन्दलनाव दाथांसै, बै साननायखौ दिनै बिथांमोना लादों। आरो जुदि 40 लाख ट्राइबेला सारा आसामाव, लवार आसामाव, बिटिसिआव, सारा माने आसामाव जुदि गुदुं खालायोब्ला दिनै सरकारा अस्थिर जागोन, सरकारा थावरिनो हानाय नङा। बेखौ साननानै दिनै सरकारा गोजांनाय मोनदों। आरो बे बाथ्राखौनो लानानै दिनै भारत सरकार, आसाम सरकार बर' जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय दिनै खामानि मावबाय थादों। नाथाय मा मोनमारगोन, मा जागोन? आलादा रायजो जागोन ना जाया, ना मायबा इउनियन टेरिटरि जागोन ना जाया, ना बिनि मायबा मोनसे जागोन? बे बाथ्राखौनो लानानै दिनै साननो गोनां। मानो होननानै बुङोब्ला भारत राष्ट्रआ बेसेबांबा क्षमता गोनां। भारत बायदि देशआव जों बायदि फिसा हारिखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय जों सानफ्रोमबो मिनिट मोनसेबो जों ओरैनो जिरायाजासे जों जुजिनांगौ जायो। दिनै आर्मस लानानै 30 बोसोर आन्दलन खालामबाय। दिनै बिएलटिनि आन्दलन जादों, एनडिएफबिनि 30-35 बोसोर आन्दलन जादों। जोङो सरकारजों हाथियारजों भारत सरकारनि राष्ट्रखौ जोङो सिगिनो थाखाय हाथियारजों जों जुजिबाय। गणतान्त्रिक आन्दलन एबसुआ सोमावसारबाय, शक्तिखौ जों प्रदर्शन खालामबाय। आरो दिनै बे समाधाननि थाखाय टेबोलाव जिहेतु जोंहा बार्गेनिं सोलिगासिनो दङ, टेबोलाव जिहेतु आर्गुमेन्ट आरो लजिकआ दिनै सोलिगासिनो दङ। दा बे टेबोलाव जि आर्गुमेन्ट आरो लजिक सोलिदों, बे सोलिनायनि गेजेराव मोनगोन आरो मोना, मा मोनगोन मा मोना, बबे जागोन बबे जाया, बबे राइट बबे रं, बिनि जास्टिफिकेसनखौ सरकारा जोंनो होनो बाध्य जागोन। आरो जों बुंदों खुनु कारनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मोजां जुदि समाधान नङाब्ला बर'
फिसाफोरा 50-100 बोसोरसिम थांना थानो हानाय मोजां जुदि समाधान नङाब्ला मोजां जुदि एरेन्जमेन्ट नङाब्ला बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि आल्टिमेट फिथाइया जुदि गोथाव जायाब्ला जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ गनायनानै लानो हानाय नङा। बे बाथ्राखौ जोङो सावरायगासिनो दङ, सरकारनो जोङो इनफर्म खालामदों। दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन, बर' हारिनि जुदि खाफाला मोजांब्ला, बर' हारिनि जुदि इयुना मोजांब्ला, बर' हारिखौ जुदि इसोरा अनोब्ला, बर' हारिनि सोमावसारनाया जुदि माने ओरैनो जोङो माने दाथांथों, ओरैनो माने दैयाव दाथांथों, बे खामानिखौनो लानानै, बे मिजिंखौनो लानानै, बे बिश्वास आत्मबिश्वासखौनो लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा खामानि मावदों। सोमावसारनाय आफादखौ जों ज' खालामदों आरो खालामनानै दिनै बे सावरायनायखौ लांगासिनो दङ। दा बेखौनो बर' हारिनि फैबाय थानाय समनि खाफाला मोजां लामाजों थांथों, इसोरा जोंखौ अनथों, मोजां मोनसे जोङो एरेन्जमेन्ट, मोजां मोनसे जोङो एकर्ड जोङो मोनथों, बेखौनो जोङो इसोरनियाव आर'ज गाबदों। आङो बेखौनो बयनिसिमबो आपिल खालामबाय, बयनिबो फोरमायबाय। बारा गोलाव बाथ्रा आङो बुंनो सानाखिसै। जोंनि समाजखौ जोङो जोथोन लानांगोन, जोंनि हारिखौ जोथोन लानांगोन। गामियाव गार्जेनशिप, बिमा बिफानि रलखौ न'खराव जेरै लायो, समाजनि गार्जेननि दायित्वखौबो जों लानांगोन। समाजखौ हारिखौ दैदेननो एबसु साहित्य सभाया जेरैबायदि दायित्व लादों, गामियाव जानाय लोंनाय, जौ जुवा, उन्दै बैसोआव हाबा जानाय, जोंनि मानसिफोरा ड्राग्स जानाय, उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोरा दिनै लामा दथायाव, लामानि खनायाव ज' जानानै जौ लोंनाय, मेलायाव जौ लोंनाय, ड्राग्स जानाय, बेंगुरा जानाय, नोरजिया जानाय, बाइक एक्सिडेन्ट जानाय, मबाइलाव बेस्थ जानाय, माबा पाबजि गेम, ब्लु व्हेल गेम, बै बाथ्राफोरखौ लानानै दिनै जेरैबायदि मोनसे साजेसन, मोनसे थासारि सृष्टि जादों। लाइमोनफोरा गोथोंजों थांनांगौ, खेंसालिया जों लामा थाबायदों, बेखौबो लानानै जोङो साननांगोन। दा बेखायनो बयनिसिमबो आङो खावलायगोन जे बर' हारिखौ जोङो फोथांना लाखिनांगोनब्ला बयबो खामानि मावनांगोन, हाबा हारिमुखौ बारायनांगोन, मोजाङै आबाद मावनांगोन, रांखान्थिखौ मजबुत खालामनांगोन। जेखि लामाजों जोङो गोथों लामाजों थाबायगोन, बे लामाजों जोङो मोजां आबाद मावनांगोन, मोजां रां खामायनांगोन, बेफार मावनांगोन। साख्रि बाख्रि मावग्रा मानसिया जोंनिया बांसिन बुजिनांगोन। जेरैबायदि असमिया साख्रिआवला समाज, बेंगलिफ्रा बेपारि समाज, बिहारिफ्रा सारा भारतआव दिनै लेबारबो मावो, IAS IPS अफिसारबो मावो। बेबायदिनो बर' हारिखौ जोङो मोजाङै गाबथानानै दोननो हानांगोन, फोथांनानै लाखिनो हानांगोन। दा जोबनायाव आङो बयनिसिमबो साबायखर बावनानै फैबाय थानाय समाव सोमावसारनायनि जोंनि सावरायनायनि जि फिथाइ, बे फिथाइया माबोरै थायगोन बेखौ लानानै जिहेतु जों सरकारजों सावरायबाय थादों, बयबो आइ आफाया जाहाथे आर'ज गाबो जे बर' हारिनि जि आबुं सोमावसारनायनि जि फिथाइ बे गोथाव जाथों, मोजां जाथों आरो मोजां मोनसे एकर्ड जाथों। बयबो दल संगठना बेखौ जोङो एक्सेप्ट खालामनो हाथों, बे मिजिंखौ बयबो जाहाथे इसोरनिसिम आर'ज गाबो। आं बेखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। बयनिसिमबो साबायखरखौ बावबाय।